खुलुमबाय, दिनै 9 फेब्रुवारि 2026। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। रासिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि रासिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। जेखि मावा फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन, फारफ्रोमबो मोजां। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। वृष राशि। फालांगि मावनायाव रांनि मुलाम्फा मोननो हागोन। दिनैनि साना मोजां। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मिथुन राशि। नखरनि सोरबा सुबुंजों गावस्रालायनाय जानो हागौ। जेखि जाया गोसोखौ हमथा। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कर्कट राशि। बेराम आजार गोनांफ्रा सांग्रां जानानै थानांगोन। डक्टरनि बोसोनखौ मानिनानै लानाया गाहाम। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। सिंह राशि। साननाय थांखिफ्रा फेलें थांनो हागौ। जेखि मावनो साना सांग्राङै मावनांगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। कन्या राशि। जेबो जेंना जेंसि गैयै सान्थियै थानो हागोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। तुला राशि। बहाबाफोर दावबायहैनो मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। मोजां सान। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। वृश्चिक राशि। बायदिसिना रोखोमनि बेरामाव गोग्लैबायनो हागौ। देहाखौ सांग्राङै लाखि। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। धनु राशि। मेगननि बेराम सोमजिनो हागौ। मेगनखौ सांग्राङै लाखिनाया गाहाम। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। मकर राशि। गुबुननि थाखाय जिंगा सिनांनो हागौ। गोसोखौ लोरबां लानो नाङा। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि। हरखाबै रांखावरि मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मीन राशि। जेरावबो देरहासार जानो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मोजां सान। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।